Hello guys, welcome to back Monobro official YouTube channel. नोंथांमोनखौ फिन गासिबो बरायबाय आरोना। So आं दा रेडि जाना दंखायो। माबायदि रेडि जादों नोंथांमोना नुखो एकदमबारे फ्रेश आरोना। बुंनाङा जुथा गानदैथिं एकदम बिदि दोङो लोगो सानै मिथिंबो दोङो। So लोगो नोंथांमोना दा जोंनि प्रग्रामाव मा खालामदों मा मादो बेफोरखौ नोंथांमोना खालामनो लागाय। So लोगो नोंथांमोना नायबाय थानो हागोन आरोना। मा जायो दिन दा खेला धुला मा फार्स्टनिफ्राय मा जायो मा थाया आरोना। जोंनि जों दानियाव सफैबाय आरोना प्रग्राम जानाय जायगायाव एकदमबारे बक्सफोरा दाबो चालु जायाखै माथो टाइमा बहुत जाबाय नियाव जाबाय फ्लेग उरायगोन फ्लेगा बैनि आरनायनि आरोना फ्लेगा जोंनि खुगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायनि सेथि हाबाफारि रंजालि बैसागुनि गोथार फैसला बिरहोनाय बे बिरहोनाय हाबाफारियाव बिरहोगिरि महरै जोङो सासे बयजोंबो सिनायजानाय जोंनि नैबे ओनसोलनिनो सासे राफोद दैदेनगिरि आदा बानेश्वर बर' सेक्रेटारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि मानगोनां आदा बिथांखौ आङो जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आङो दिनैनि जे सेथि हाबाफारि गोथार फैसला बिरहोनाय बे बिरहोनाय हाबाफारिखौ हांख्रायजानाय गायालासे मानगिरि सार बर' सारखौ आगबारिनि थाखाय खावलायबाय। गोथार आर'नाइया गेवनाय लोगो लोगोनो सारियाव गसंनाय साफ्रोमखौबो गोजोननि आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायबाय। आर'नाइखौ लानानै जों देगारदों बे आर'नाइया जोंनि बर' माहारिनि थाखाय सिनायथि बियो जुदि गुबुननि आखाइयाव जुदि थाङोबा गुबुननि आखाइयाव थांनाय लोगो लोगोनो गुबुनजोंनो बियो जुदि दाजायोबा बियो जानाय नङा जोङो नुदों थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला जोङो बिबानगिरि थायो जोङो आर'नाइ जोङो सावनो मोन्दों जोङो लांगा दख'नाफोरखौ जोङो सावनो मोन्दों मानो होननानै बुङोबा वेस्ट बेंगलनिफ्राय फैयो आर'नाइफोरा माने लांगा दख'नाफोरा फैयो वेस्ट बेंगल अबेबा माने बेंगलफोरनिफ्राय कलकाताफोरनिफ्राय फैयो बिनि जिखिनि गुबुन जायगानिफ्राय फैनाय जिखिनि आर'नाइ गुबुन जायगानिफ्राय फैनाय जिखिनि लांगा बियो जोंनि बर'नि जि गुबै आगर जोङो मा दङमोन हाजो आगर थाइगिर आगर बायदिसिना बेबायदि आगरफोर दङमोन नङा होमबा बे आगरनि महरानो माने थिखाङा बेवहाय आगरानो थिखाङा दा बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ जोङो नायनानै जोंनि जे हाबा हारिमुफोर बै हाबा हारिमु दानाय लुनायनि जे हारिमु बेफोरखौ जोङो जोंनि गेजेराव जोङो लाखिलांबाय थानांगोन आरो जुदि लाखिलांबाय थानायनि गेजेरजोंनो जोंहा मोनसे बाथ्राया रोखा जायो जोंनि रांखान्थिया मजबुत जायो जोंनि रांखान्थियाबो मजबुत जायो। जोंनि गेजेरनिफ्राय सानैसो लाइमोना गोमानो लांगासिनो दङ दा बेफोरखौ लानानैनो जोङो बे गोथैसि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बिखेखै जोंनि लाइमोन बिथांमोननि जोंनि रायजोनि जि रुंसारि जानाय बिबानगिरि बिथांमोननि जानानै जोङो बेखौ बावबाय थानाय जादों। दा नैबे समाव बे गोथार बुब्लियावनो जोङो जोंनि गामिनिनो सासे फोरोंगिरि लोगोसे सासे समाज सिबियारि जोङो हांख्रायनाय जादोंमोन। दा नैबे समाव साफ्रोमबो जोंनि नैबे गोथै बिबार बावनायाव गसंनानै थानो हानाय मानगोनां नोंथांमोन लोगोसेनो जोंनि झारखन्डा गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो समाज सिबियारि रायजो राजा नोंथांमोन लोगोसेनो बेवहाय गसंफानो हानाय जोंनि हांख्रायजानाय मानगोनां आलासि नोंथांमोन दा नैबे समाव बिबार बावनाय बे हाबाफारियाव हांख्रायना लाबोजानाय जोंनि मानगोनां आलासि गामिनिनो लोगोसे सन्तला गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सार रमेश बर' सार बिथांखौ दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय। सार बिथांखौ आं दिनैनि जे हाबाफारि बेखौ मावफुंनो लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे हेफाजाब होगोन निसान बर' बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय। मोनाफोर आरोना बिबार बावदों जोङो बिथिंबो फ्लेगा उरायनाय जाबाय दा खामानिया जाफ्रामबाय ने 10% जाबाय माने दावगालांबाय आरोना 10% बिथिं बक्सफोरानो एसे लेट जाबाय नालाय दा नै
बक्सफोरा मानसिया जाबाय दे दा मा प्रग्राम जायोबा नोंथांमोना नायबाय थानो हागोन आरोना मा प्रग्राम जायो मा प्रग्राम जाया नै मिथिं दङ दखानफोराबो दखानबो टेनसन गैया आरोना नेव दा दंफांखौ गायनाय जायो आरोना बैयाव दंफां गायनांगोन नालाय मा होनो सायनि थाखाय नांगोन नालाय दंफांफोरखौ दंफांनावथ' जायानो ओमफ्राय नैथिखालि खुलुमगोन आरोना गामिनि गासैखौबो गोदोर गोदोर बिमा बिफाफोर न'खरनि सासे सासे खुलुमगोन बेयाव मा होनो न'खरनि बोराय बुरैबाबो खुलुमगोन आरोना बेयाव नायनांगोन सेराव गल खालामबाय गासैबो ओमफ्राय बिथिं दंफां गायगोन आरोना दंफां गायनो थाखायनि दंफाङा दोनखादों बिथिंखालिनो जोङो थांनाय बोसोरफोरनि बायदि जोङो बैसोगोराखौ ल'सो साबख' नागिरनानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जादोंमोननो नाथाय नैबे समाव जोङो जोंनि गामिनि न'फ्रोमबोनिबो सासे सासे बैसोगोरा बिथांमोनखौ जोङो नैयाव हांख्रायनाय जादोंमोन बिथांमोना नैबे समाव सफैनो हादों बांसिनानो दा बे समाव जोङो नैबे गोथार बुब्लियाव जोङो सासे आलासि जोंनि गेजेराव जों हांख्रायना लाबोनाय जादों दा बे हाबाफारिखौनो मावफुंनो थाखाय जोंनि लाइमोन आफादा साखाफारा जाबाय दा आङो नैयाव सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि नैबे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो सासे आलासि जों हांख्रायनाय जादों दा बिथाङानो जाहैबाय गयबारि ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि मानाव गेदेर सार कबिन चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय गेजेरनिफ्रायनो खनसेनो खुलुमनो थाखाय फोरमायदों दा बिथांखौ खामानिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय फारसेथिंलाय खुलुमग्रोबाय आरोना स्टार्ट गासैखौबो गसंनो थाखाय खावलायबाय फारसे खुलुमनाया स्टार्ट जाबाय बिनिफ्राय दा जों खुलुमसिगोन नेक्स्टआव बिदि एकदमबारे खुलुमनो रेडि जाना दङ आरोना नेगासिनो गासैबो सेंग्राफोरा साबायखर थाबाय जोंनि मानाव गेदेर सार बिथांनिसिम दा जोंनि लाइमोन आफादनि साफ्रोमबो आंनि लोगो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ सालायलांनो थाखाय खावलायबाय गोबाव फालिखौ होग्रोलांनो थाखाय खावलायबाय बेनि उनजोंनो साफ्रोमखौबो फारि फारि लाइन खुलुमलांनो थाखाय गुरै खावलायबाय गासैबो खुलुमगोन आरो लास्टआव खुलुमसिगोन आङो स' खुलुमगोन आंबो खुलुमा नङा बिथिं बियान फालि 140 ता दङ आरोना बियान फालिया एकदमबारे बुंनाङा बिथिं खुलुमनाया स्टार्ट जाबाय आरो जाहाथे फैबाय थानाय समफोराव मोजाङै मोजां सुबुं सम्पद जानो हायो बे गामिखौ जौगाहोनो हायो बे गामियाव सोलायनाय लाबोनो हायो आरो बे गामियाव अनलायनाय सिबिलायनाय मोजां थासारि जोङो सोरजिनानै होलांनो हायो साफ्रोमबो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो खावलायबाय जाहाथे बोरखौ लालांबाय थायो फारि फारियै नारला नुरला खालामनाङा गोरोब थांबानो जाबाय दों आरोना बिथिंगालि मानसिया खैजोन सानाखै दा ओमफ्राय आन्थुआ एसे सासिगोन आरोना खुलुमबाय थानाय जायो नालाय एसे सानाय माने प्रेक्टिस जागोन बियो हाबानि थाखाय उनाव नेक्स्टआव हाबाथ' खुलुमखानांगोन नालाय बिथिं दोङो मान होगासिनो बियान फालिसो जों आर'नाइखौ होदि आरोना बर'निबाबो दा बियान फालिखौनो होना दोनबाय उपाय गैया मा होननो जों खुलुमगासिनो दोङो सिख्लाफोरा खम आरोना फैयाखै सिख्लाफोरानो बिनानाव गोजा ओरैनो इसोर दा फिसाजो बिनानाव ओमफ्राय फिसाजो बिनानाव जानाय गोजा फैबाय
बिथिं खुलुमगासिनो गासिबो एकदम दसे थानानै खुलुमगोन आं एसे माने खालि जाबाथाय खुलुमसिगोन आरोना बिथिंगाले खालि जाग्रोनो थोनि मायबानगोन नामा नोंसोरनिबो मायबानगोन नामा होनदो ससे दिनै जारगना लाइमोन आफादजों खुंजानाय जा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेवहाय जोङो दिनै गेदेरखौ मान बावनाय गेदेरा उन्दैखौ जा बोर सारस्रिनाय बे हाबाफारिया जानानै थांगासिनो दा जोंहा बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो दिनै बे बैसागु रंजालि फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बे जानो थांगासिनो थिग बे जोबनाय लोगो लोगोनो आरो जोंहा हारिमु मोनाबिलियाव जोंहा मेथाइ खनगिरि हिसाबै सासे बड'लेण्ड हालामनि जाखांफु मेथाइ खनगिरि रबिन सिं दैमारि आदा बिथांखौ लिंहरनाय जादों लोगोसेयैनो जों तामुलपुर हालामनि गोख्रों सासे जाखांफु सानै मेथाइ खनगिरि लाफानाय जादों बिथांमोनानो जाहैबाय अमृत बर' बिथां आरो अनिरुद्ध बसुमतारी बिथांमोनाबो मेथाइ खनफैगोन दा नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंखौ अरायबो सापर्ट खालामबाय थागोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों जालांबाय आरोना बिथिं गासिबो एकदम आरो खुलुमगोन गासिबो बैथिं थानायफोर बिथिं एकदम लास्टाव खुलुमसिगोन आङो दा खुलुमथ'थ'ला नों लायनो था सां बिथिं लाइन जाबाय बिथिंबो बिनानाव मोना माने सासे थागिन जायो बिनानाव नङा खुलुमगासिनो बिथिं लाइन ओमफ्राय खालि दंबावगोन गासिबो फैजोबाखै मानसिफोरा फैगोन ना फैदाबा फैनोखि दोङो ओमफ्राय सासे दोङो बिथिंखालि लिंगासिनो लाइमोन आफादनि जानानै आरोना लाइमोन जायफोर बिथांमोना लामा दथा दखान गलायाव दङ जोंनि बैसोनि देरसिन जोंनि लाइन जा जायफोर बिथांमोना दखान गलायावबो जिरायना दङ लामा दथायाव दङ अननानै बे खुलुमनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयोब्ला जोङो गाहाम मोनो सेक्रेटारि आरोना जायफोर बिथांमोना दखान गलायाव दङ जोङो नुहुरदों बिथांमोना फैयाखै फैनो थाखाय खावलायथाबाय जोङो बिदिनो एकदम लाइन जागासिनो बिथिं फट' लादो ओरैनो स' गासिबो नोंथां खुलुम थांसै दा नै भलेन्टार हिसाबै लाबाय आरो गासिबो ओमफ्राय दा खुलुमसै नोंथांमोना नायबाय थानो हासिगोन बोरै जायो माने खुलुमलांसै आरो ना आंथुआ सायोना साया नायलांबाय थादो लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौ बिथिंगाले एकदम गिदिं खुलुमनानै दा मानसिफ्रा थांजोब्बाय आरो ना आथिं साथिं साजोब्बाय आरो ना आथिं सानाया जेबो नङा हाबानिसो प्रेक्टिस जाहैबाय बियो बिथिं बोरगासिनो खुलुमबाय आंबो नोंनाय खुलुमबाय थगायदो सानदोंबा आदा मारै नांदों खुलुमनानै माने नोंथाङा आरो ना मोजां बैसागु बोथोरनि आदा होनबाय आरो ना मोजां बोर लाबाय मोजां बोरखौ एकदमबारे गिदिंनानै बोर मोनजोब्बाय आरो ना सारा खमबाबो बेसे जागोन मानसिया जागोन जां ना खमैबाबो बेसेबां 130-40 जागोन आरो ना मानसिया आदा खुलुमखांबाय नामा आदसा दे इउटुबाव होगोन दे मोजां दे नेमखान्थि आरो बेखौ जों फालिलांबाय थागोन आरो ना नैखौ दा खुलुमनायखौ बाथि बोसोरनि बे मैयानो भिडिअ आं खोन्थादोंमोन होनबाबो आङो माबायाखै आरो ना भिडिअखौ आपल'ड होनाय जायाखै स' लोगो नोंथांमोन इथिंगालिनि खुलुमदो
Guys, man, ini tinggal nih photoshoot lan naik gitar, nah sosok kan bisa. Itu dulu apa? Mau zan udah nah, lagi nanti mau sekolah permarin itu. Komenor nah, komenor dekai hot. Ini tinggal lihat kira musa naik gitar nah bikin. Lagi nanti tangman. Ini tinggal lihat primary dar naik sih. Ini agak masih berko. Wah, tanah. Musa, Musa. Tinggal lihat dana konten proverna. Ini sudah banyak soslan udah. Konten orang ini pada lain itu nada horkat mana? Horkat masuk dia. Mereka dia drawing akhirnya bisa kenar nah. Baik tinggal lihat kita sini foto berat drawing ah, dia usahakan. Dia konten ini mengenai zadang Fungi Aras konten itu dijemur Modaram Brahma. Modaram Brahma nengtham mana tuh misalnya? Bahwa mendar nama Modaram Brahma gupurai oh halai langgar nama musto saya kayak bini konten itu berke. Nah bicing kesenani kena song deh bicang mana mana. Kasih bibima kasih binano kasih dengar nah. Ini tinggal sing nilai mana fading grup dia dengar nah. Nilai kasihnya, res lah kasihnya. Halo guys, mana dan ini enjoy sama kasih nah. Tinggal kami ini pura-pura reservasi. Boleh bertemu bisa ketemu Bernada, itu mana? Biनिफ्राय sampai jadi sike bijakan si ada kolom gongse lanai जादों दा बान्थाखौ गणगानाखौ उन्दां खावलायबाय रोजा फंबाय रबिन सिंह दैमारि बिथांखौ लाइमोन आफादनिफ्राय गांसे प्लिज आंना खमायनो खनसे दै बिथाङानो दिनै हरसे नोंथांमोननि गेजेराव मेथाइ खनबाय थागोन बैसागोनि गाहाम हामलायनाय थाबाय गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय Mbak Tanda sama deh
Sekarang kami nilai mana Farni tinggal ya foto cingga sini ekdom smile ready action 1 million subscriber 1 million deh ini kali ekdom ada posto upai gaya hubayar na Strasing gas bega sih bah gila armnya gila na kamu pis kan apa ya nah kak hampa nama बहुत रंजाबाय baik kamu rongjabai renang ya kamu rongjabai दा बिनो इनाय टाइम aku sudah belum dilalang dang ya dilalang ini ya दिलादो नै jalan थांनो साल थांबाय kan tuh kulna